लेंदो Hi guys. नै जों दा मोनसे जायगायाव थांनो नागिरदों लोगोफोर नोंसोरो नायलांदो जोंनि ब्लगखौ जोङो नै थाबायनांगासिनो दंसो गारि मोनथ'वाखै सासे खेबग्राया गगा मोनगासिनो दं ओमफ्राय नै बिनि ब्लगसो नैबेनि नै Hi guys, welcome to my channel. नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना जोङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों नोंथांमोनहाबो जोंजों लोगोसे फैफाबानो जाबाय आरोना जोङो फैबाय थादों जों थांगासिनो दं बेरायहैनो नागिरदों जोंहा टाउनसिम औ हा नै टट' मोनबाय गाखोनोसै नै मोनबाय गारिया गाखोबाय ओरै जिरायदो नै जोंना मा थाङामोन नालाय एसे बुंहरदो मा लायनो नागिरदों मा लायनो नागिरदों खिन्थाहर मा जाहैदों खोनायासै एसे मोजां खिन्थादो दे Lagani MLA Mana kau oमफ्राय silpखौ मोनफैबाय जायगायाव जोंहा लोगोफोर जे जायगायाव फैनो नागिरदोंमोन बे जायगायाव सफैबाय आरो नै दा जोङो दा थांनोसै सिङाव सिगां फुलखौ माथो फिसा फिसा गायदों नै ना फुल फिसा फिसा जा मोजां गायदों दासो बावाखैदां गायनायानो सानैजों ओरैनो हरलाय नाव दे सानैबो Tunisia, kapan nih nama ini? Kapan nih nama? Kau pernah pun pernah lagi? Mensiakin dah? जोंखौ बाव फैदों होनना मिथियाखै दां मिथिदों नों खिथादों माला नै बेनो आरो फार्स्टखौ लोंनानै लाग्रोनोसैनो नैबे मावजिया मा होनो बेखौ कफि हो कफि
दे लोंदो बेखौ होआ नैखौ गाबग्रानो पक'राजों साहाजों मोनजागारबाय ना आंखौ दालालाबाय बिदियाव दाउदैया ओमफ्राय सिङाव दंजोबो आरो ना खलखौ फिसिहोफ्लांबावबाय ओमफ्राय गगा मोनदों गोसाथार ना नैबे माबायानो गोसा जादों खाव जल्दि गोथाव बहा थांगौमोन नोंसोर नायसै मोनजाफावबाय जोंनि सेराव जोंनि सेराव बेहासो बांसिन लाबावदोंगोन दे हनै गैबावला बेना जोंहा जानोनो हाला गोसायानो अयथासार मा फुवारनो बिलाय माथो जेराव जानो हाला थिग जों गोसायानो आङो नै सासे आलौनाया माबा माबि खालायगासिनो दंजोबो मोखांखौनो खोबथेजोब्बायसो मा जाखो हनै दाननानै गोजौ बेफोरखौ सोना लाजोबसै ओइ जाखांबाय ओइ मा मा जाखो खिन्थालाय ओमफ्राय मा मा जाखो हो बेखौ सोंसै ए भिडिअ'सो जाबाय जोंनिसो गाखोफेरनो मोनबाय जोंनिसो गाखोफेरनो मोनबाय गोलैथ' गिनानै हमथाबाय हगारलायबावबाय जाम गाखोनांला नै सफैबायबो थाब ओंखारखा नोंसोर बहाबा हाबलांबावनो नागिरदों बैयावसो सेन्देल नागिरदों गोजानाव मा थांबावनो होनदों माला फैबावनांगौ खालि दाबो मोनाखै लास्ट थिनथाबाय आयौ आहा खर' गिदिंजोब्बाय खालि खर' गिदिंनाय जाबाय नै थांसै ओंखारबाय जाखांबाय लोंखांबाय दा थांनोसै आरो दसे गोजौआव बेरायफैबाय जोङो मोजां मोनलायबावनोसै नै ना
सासे खारदावलागासिनो दङ मावजिया बैयाव फट' लानो मोननांगौमोन एसे मोखां फेस वास खालामजानो नागिरदों खानायखौबो एसे मोजांसै कालार फुनजानोसै आरो गथ'आ नै मायाव गाखोदों नै सासे बेहाबो खानाय सिनजानोनो खानाय मोजांथार नोङाहाय औ बेजों थांदोंमोन बाल जोंहा नै लोगोफोरजों दा जाखां लोंखां ओंखारबोफिनबाय थाबायगासिनो दङ सासे खारलायबावबायसो बाराबो जि